ओइ साला मानसियालाय माथो जिर' जासिगोनलै आङो बिबारि आब'आ फैसा होनायफोरा जोबसिगोनलै आंना बेथो माथो फैसाफोरखौनो लाखिनो हाथारालै आङो ओइ बिदिबालाय मा जानो फैसाफोरखौ एसे जमायना दोननो सानब्लाबो जमायनोनो हाया माबा खरसा खालामफ्लांबाय थायो आरो जाग्रा बुस्थुफोरखौ बा सानफ्रोमबो खम जाखायो आङो मिथाइ आखायबा पेकेट पेकेट जाखायो माथो बिदिबालाय अबाव फैसा थानो दिनै आंनो फैसा खरसा जायैनि मोनसे थाबिससो नांगौमोनलै नंमारगौथ' फैसा खरसा जायैनि थाबिस आंनो नांथारगौमोन लाबोनो होथारसिगोन आं मंगलबारैथ' हाथाय जायोना मंगलबारै लायनो होगोन आं थाबिसखौ मालाय फैयाजि मा मोखां सोम सोम मोखां सोंजाया मायबा जागोन दे बे रुम भारायाव थानो बासोबाय आं हासुं रखमनो न'खौ गामिफोरखौसो बेसेबा गोसोखांबाय दं आं दा गोसोखांबालाय मा जानोसै लैखोनसारा बांग्रिङा फैबायानो आरो धंस' खालामबायानो आरो मानसिफोरखौ दालाय आरो गोसोखांबालाय मा जाबावगोनसै बिदिनो मेगन मिसिबनानैबाबो साननैसोआ थाथारनांसिगोन आरो नोङो गेबगाङा दा औलै बाहेरायाव ओंखारलांसै आं रुमाव थानो सुखुथाराखै दे थां एसे बारहावाफोर जाना फै हाय लोगोफोर माबोरै दङ आङो दिनै एसे बखिलायनोसै बखिनोथ' सानाखैमोन नाथाय आंहा दिनै एसे मिटार उथिदों जाहोनानो जाबाय माने आंखौ सासे मानसिया मुंखौथ' लानो सानाखैमोन लानोसै आं बिथांनि मुङा जाबाय बर्नालि बसुमतारी आरोना बिथाङा आंनो कमेन्ट हरदों आरो नट नाइस भिडिअ होननानै ओहो मोजां जाखाया आंना भिडिअआ नट नाइसखा आंनिया आङो आंनि भिडिअफोरखौ मालाबाबो बाख्नायबो लाफेराखै आरो मालाबाबो लायाबो ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनाब्ला नायाबानो जाबायना दे नोंथाङा आंनो कमेन्ट हरबायानो दे मोनसे नट नाइस भिडिअ होननानै आङो जेबो मोनामोन नोंथाङा आरो आंनि कमेन्ट हरगिरिफोरनियाव मानो बिसिनियाव थांनानै मानो आरो नट नाइस भिडिअ होननानै हरबावनांगौ नोंहा मा जेबो खामानि गैया नामा बिथाङानो नै आंनो नट नाइस होननानै कमेन्ट हरदों आरो ना दे हर आं जेबो मोना नाथाय नाय लोगोफोर माने आंनो जमुना भ्लगफोर आगैया गुड मर्निं आब' होननानै कमेन्ट हरदोंमोन आरो ना ओमफ्रायथ' नायाखैमोन लोगोफोर बे जमुना भ्लग आगैया गुड मर्निं कमेन्ट हरदों आंनो ओमफ्राय बियासो नट नाइस भिडिअ ओरैसै मानो बिलाय मालायनि कमेन्ट हरनायफोरावलाय मानो थांनानै बियो नट नाइस होनना भिडिअ होनानै हरनांगौ मालाय बिसोरो आगैमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नोंहालाय मा जादोंसै नोंहालाय मानो नट नाइस भिडिअ होनानै होनांगौ बिसोरनालाय मालाय बिसोर मोजां मोनगोन नायगोन नोंहा मोजां मोना नायाबानो जाबाय आया नोंहालाय मा अरजादोंसै न'आव नोंहा जेबो खामानि गैया नामा आंथ' मोजां भिडिअ बानायनो रोंखाया देनै नोंहा आंनिख्रुइ साबसिन भिडिअ बानायबानो जाबाय आरो बर्नालि बिनानाव नङा होमबा लोगोफोर आरो नोंहा मोजां मोना आरोलै मालाय गुबुनफोरा नायगोन ना मोजां मोनग्राफोरा गुबुनफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनबाबो आंनि भिडिअखौ नायबाबो कमेन्ट हरबाबो नोंहा मेगन सायो नामा बेफोरबायदि मालाय कमेन्ट हरनायफोराव थांनानै नट नाइस भिडिअ मायबा नाइस भिडिअ होननानै हरनो खामानि गैयाबा नोङो गन्थङाव थाव फोननानै उन्दुना था मोनथिबाय बिनानाव दा आंजों बुंजाबायना मानो बेफोरबायदि कमेन्ट हरदों ओमफ्राय मालायनि कमेन्टआव थांनानै मानो बुंनांगौ मालाय बिसोर मोजां मोनो बिनिखायनो गुड मर्निं आब' नाइस भिडिअ आब' होननानै हरदो नोंहालाय बेयावलाय मेगन सादों मा दिनै नोंहा मा थांदों नोङो आंनि कार्टुन नायगिरिफोरनो रिसार्च सोना हर मालायबा गावबा गाव सोनानै नायो नोंहालाय मा अरजादों दे लोगोफोर दिनै बांद्राय बखैबाय गाज्रि मोननाङा दे सरि आङो नोंथांमोनखौ रावखौबो बुङाखै बे बर्नालि आगैखौल' बुंदों मानसिया मा ओरैनो टेनसन जाखाना दंखायो नङा होमबा लोगोफोर कत' टेनसन नोंथांमोनाथ' मोनथिखागौ नोंथांमोना खिन्थु आंखौ जोबोद अनखायो जोबोद सापर्ट खालामखायो दे लोगोफोर आं गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बुंदों लोगोफोर बिराद मोजां मोनखायो आं नोंथांमोनखौ दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो दिनै बांद्राय बखिद्रायबाय लोगोफोर सरि आइ एम सरि दुखु गोनां जिउ आंनि आय' आंलाय मा खालामबावनो दुखु गोनांथार आंनि जिउ Lo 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 lo. I am a disco dancer. Tew tew tew. Ay tew tew tew. Ey सना आंनो फैसा हरनाय
फैसा मानो सना? मानि थाखाय मानो नांगौ बेफोरखौ मानो सोंबाय थायो जेखिजाया आंनो फैसा हर। बेसां नांगौ? 1000 हरबाबो जागोन दे। मा? 1000 मानि? औ नोंनियावथ' 100निफ्राय लाबोनाय सनाफोरा दंखायो फैसाफोरा दंखायो बे 1000नियालाय माखाय? सानफ्रोमबो खरसा थांबाय थायो नोंलाय मोनथिखागौआनो माथो। आरो आङो एसे फिक्स खालामना दोननो सानदोंमोन। दा बेफोरबायदि सानफ्रोमबो एसेबां खरसा खालामबाय थाबा आंलाय फिक्स खालामना दोननोनो मोननाय नङा माथो। फिक्सालाय खालामनो हागोन आरो उनाव आरो आङो मोनखागोन ना मोनबाथाय नोंनो होगोन ना आङो। मानो नांगौ नोंनो बुंनाय? माबालै लोगो सासेनो आङो अनलाइनाव जेकेट गांसे अर्डार होनो होदोंमोनलै ओमफ्राय जेकेटआ जा मोजांखा आरोना समायनाथार आंखौ जा समायखागोन एकदम शाहरुख खान बायदि नुथारगोन। बेनिखायनो आंनो दा बे जेकेटखौ नांथारगौ फैसिगोन गाबोन समफोरनो फैसिगोन जेकेटआ दे हर सना आंनो 2000 फैसाया हर डिलिभारिया फ्रि दे डिलिभारिनि फैसाखौ हराबाबो जागोन। है नोंबो फैसा गैयिफोराव मा एसेबां 1000 दामिनि जेकेट अर्डार होनांगौ नोंलाय? रुम भाराबो हरनो जाबाय मोनथिबाय रुम भाराया माथो 2500 मानि आरोथ' गेसाबो जोबनो जाबाय। नोङो मानसिया मानो एसेबो बुजिया मानो एसेबां 2000 दामिनि जेकेट अर्डार होनांगौ देनाय 500 नङाबा 600 फोरनिखौ होबाबो जायो बोराय मानसि नोंथ' दा सेंग्रा गोरलै नंलाना। मा नोङो आंखौ बोराय होनना बुंदों? नोंनिख्रुइबो आङो उन्दै मोनथिबाय नोंनिख्रुइ खमसे खम 7-8 बोसोर उन्दै जागोन आंखौ बोराय होननो फैदों नोङो? जागोनसो मायाबा आंनिख्रुइ उन्दै। जेखिजाया आङो उन्दै गिदिर नांगौबाय थानो गोसो गैला आंनो फैसाया हर। है हरनो बासोदों आं हराहाय फैसा गैया जादों ओरैनोबाबो। मा होनना बुंदों नोङो हरा? हरा आङो सानफ्रोमबो आंनिफ्रायसो फैसा लांबाय थायो नोङो। बेफोरबायदि सानफ्रोमबो फैसा लांबाय थाबा फैसायालाय माथो थानाय नङा जोबजोबगोन जोङो माखौ जागोन हा? नोंबालाय माथो फैसाखौनो मोना। नोङो खालि आंखौ बुयोल' मानो आंखौ बुबाय थायो नोङो आंखौ लाबनानै मानो बेफोरबायदि खालामो? हिनजाव नालाय हिनजाव रखम था एसे लिमिटआव था मोनथिबाय बाराद्राय टेव खालामबाय थानाङा मोनथिबाय आंनि एक्स हिनजाव मैथास्रिया नोंनि बायदि नङामोन मोनथिबाय। लायनोबालाय नङाबा आरो मा जाहोबावजागोन आंजों? गावनि एक्स हौवा थख्राबायसि जाम्बा सानना लादों नामाय? ओमफ्राय लावगा नोंहालाय मा जिएफफोरनिया मा खौरां? लावगानो गावगाया लावगा गाथार नालाय बेनिखायनो बुंजाबाय आंजों लावगा होननानै। माथो बुंबावनोलै फोजोंजारबाय आंखौलाय माथो रावबो सिख्लायानो नाया। एसेबां हेन्डसामखौनो नायलाया थाबाय। हेन्डसामबाबो सोरबा भागोआव मोनालै मालाय आजिखालि बुकिं गोजा। औ नंमारगौ नंनायालाय आजिखालि बुकिं गोजा। औलै गार्लफ्रेन्डखौनो मोननो नागिरा माथो फेसबुकफोराव इन्स्टाग्रामफोराव मेसेज हरबाबो माथो माबा बयफ्रेन्ड दंखायो बिदिल'थार बिनिखायनो आं आजिखालि गार्लफ्रेन्डखौनो माथा मारिला। मोनगोन दे मालाय नोंहाबा सोर जाना दङ नोंनि खाफालाव? हा बेखौनोथ' साननानै थायो आरो। ओइ मालाय बिबारि बाजा नोंखौ गोसोखांलायबाय खोना। हेलौ मा खामदों? नै जोंफोरो सगावसो फैदों र' दसे उनाव रायज्लायगोन दे जोंफोरो एसे मायबा जानो फैदों र' अरगेंजों आंजों। अ दे होमबालाय। दे उनाव फन खालामगोन दे आं सम मोनबा। आरो दायोथ' हराव जोंफोरो सम मोनखानाय नंखाया मानो होनबा जोंफोर दिनै सानैजों ओंखाम ओंख्रि संगोन र'। माने अरगेंआ जोबोद एक्सपार्ट खालै संनायाव संनो खावनो जाबाय थायो मालाय दायो संगोननो बियो जोंहानियाव दाथ' सम मोनखानाय नङा आंबो थाफानांगोन ना बिजों एसे जगार खालामना होनांगोन बिनो। खाथि मोनबा नोंसोरबो जानो फैनो हागौमोन ना जोंफोरनि संनायखौ दा नोंसोरनियाव एसेबां गोजान। औ दे होमबालाय जोंफोरो एसे चावमिन जानि र'। दे होमबालाय। मालाय नोंनियासो गार्लफ्रेन्ड दङलै गार्लफ्रेन्ड दङना दङ आरो मालाय बा। मा मेगन सादों नामा? औ मेगनालाय साखागोन गावसोराल' लाबाय थायो जोंनोबा सासेबो नागिरना होआ। दे मोनगोन दे नोंबो बारा सिन्था खालामबाय थानाङा। सिन्था जायोलै दाबा सोरखौ मोनो आङो आरो मोनबाबो माबायसिबा हिनजाव मोनगोन मोजांखौसो मोनगोन ना गाज्रिखौसो मोनगोन? दे माया गाज्रि मोनलाबायनो मोजांखौनो मोनगोन आरो। मोनबाथ' मोजाङानोमोन। दे मोनगोन दे मानो मोना जानो। थु हटेलफोराव हाबहैनोसै चावमिन जालांनोसै। थौ। बे मोग्ला अरगेंआबो दासो फैनो मोनदोंना? बे अरगेंआ दिनैसो हर थागोन गाबोनथ' थायाना। हा गाबोन बुंबाबो जागोन आरो माखाय। आंनिबा दिनैनो बुंनांगौमोनलै दे आं माबा बुंनो गोसो जासोबायलै आंनो बुंगोनलै बाराबा।
दा नांथ'आ र' दा लोगो दङना लोगोआ थांग्रोदो दे गाबोन थांगोननो मेसेजाव खोन्थाहर मेसेजाव है मेसेजाव हरा दे आङो रायज्लायथारगोन नोंनियाबा खालि मोनसे मेसेजाव हरबालाय मा जायोखाय मेसेजाव हरना दोन आरो नाङा आं मेसेजाव हरनो गोसो गैया आं जिखिजाया रायज्लायथारनोसो गोसो दङ साहा फुदुंनो र' आङो नङाबा आंनो मेसेजाव हरना दोननोसैलै दिनै नायनो सम मोनाबाबोथ' थांना थागोन ना मेसेजा गाबोन फुङावनो नुगोन औ नंमारगौ है दासो गोसोआव फैदों आंनियाबो जिखिजाया आङो आंनि मबाइलजोंनो मेसेज होना दोनसै गाज्रि मोनबा गाज्रि मोनथों आंलाय नंगौखौसो बुंगोन डाइरेक्ट लिरना हरखागोन आङो नोंसा आइखौ आङो जोंहानि खजानाखौ खावनाय नुदोंमोन होननानै आंजों तालि बालि गैया सिखाव खावनो फैयो जोंहानि न'आव बिबो बिहामजो जागोननि न'आवसो खावदों आसुरितसो माबायदि मानसि बिफोरो बिसिनि खोथाफोरखौ सानै आंलाय माथो नेरसोनखौनो फन खालामाखै दिनै फन खालामनि र' हेलौ मा खालामदों आङो नेरसोन नङालै आं थास' मोखांसो नेरसोनालाय अबाव थांदों थास' मोखां माबा खिनो थांदों बियो बाजै दे होमबालाय फैबाथाय आंखौ फन खालामनो होबानो जाबाय औ दे बाजै